फैगौ 31 मार्चआव जागोन रायजो सभानि बिसायख'थि। गं 13 मासिनि थाखाय गं 6 रायजोआव जागोन। आसामाव गं 2 मासिनि थाखाय जागोन रायजो सभानि बिसायख'थिया। आसामनि करिमगन्जआव हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ पुलिसआ हमदों। दासान्दि पुलिस बिफाना ड्राग्स हेर'इननि बेरेखायै गोख्रोङै संदानगासिनो दं। 11 बोसोर बैसोनि इउक्रेननि सासे गथ'आ हारसिङै 1 किल'मिटार दावबायनानै हादरनि सिमाखौ बारदों रासियानि गाग्लोबनायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय। आखायाव हाथियार एबा सिलाइ लानानै सावगारि सेबखांनानै ससियेल मिडियायाव हगारनायनि थाखाय मध्य प्रदेशआव सासे हिनजावसा आरो बिनि सासे लोगोखौ पुलिसआ हमदों। दिनै इन्टारनेशनेल वुमेन डे। मुलुगनाङै बे सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ मैया रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिन आरो इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्कीजों सावरायलायदों। इउक्रेनाव थानाय भारतनि फरायसाफोरखौ लाबोनायाव हेफाजाब होनो खावलायदों। मेघालया आरो आसामनि सिमा ओनसोलाव थानाय गं 30 गामिफोरा मेघालयआव हाबगोन। बे बाथ्राखौ बुंदों मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड सांमाया। बरपेटायाव माद्रासानि गोरायुं मामिनुल रसिदखौ पुलिसआ खादों। 65.16% भट होनायजों माजुलिनि उफ्रा बिसायख'थिया जोबलांबाय। काछारनि साहा बागानाव मस्ट वान्टेड उदखारि अरुण कुमारखौ पुलिसआ खाबाय। थांनाय बोसोराव थि खालामनाय सोंथि बिलाइजोंनो देग्लायनि मेट्रिक आनजादखौ खुंनाय जागोन। बे बाथ्राखौ फोरमायदों सेबाया।